बेखौनो जासाबनाङासै गाइसमोन दिनैनो एसे रुनानै लाग्रोबाय दा थाव होनानै संफिननोसै बिदिखौसो गोथाव मोनो आं माननोला रुनायालाय एसे राखावखाव जायोना ओंखायनो रुनानै लाग्रोबाय नै साफा थाव होनानै लाखाबाय ओमफ्राय नै रुदबनानै हानानै लाबाय रेडिनो सामब्राम बानलु हाखावनानै लाखाबाय बिराद गोथाव जायो बिदिबा टेस्टिनो रेडि खेवना लाखाबाय हालदै जिरा संख्रि थाव होखाबाय एबार होनोसै बानलु सामब्राम ये देखो ये दा होनोसै संख्रि एबाराव होगोन हालदै हालदैखौ बारा गोबां होजाया दै कफि ओंख्रियाव एसे बारा जायो जाबाय गोलैबाय दा होगोन जिरा दा होगोन नै कफि एबार नै बे आलुखौबो होनोसै खोबनानै दसे एवनानै बेनि दैया रानला दै होनोसै दंग'लै दैयानो दानो नै ओंख्रि संनायाव ओंख्रिया दै होबाय ओमफ्राय ओंख्रि गोदौसान्दि मोनसान्दि नै आं बेखौसो जानोसैलाय दाने बेखौसो जानोसैलाय आं दाने रावबो गैया हारसिंसो जाजोबनोसै वावसु दानिया मोनबाय नै बिराद गोथाव जाबाय दा बेखौ दिखांल' जादो नै बिराद गोथाव मोनो आं मानसिफ्रा गोथाव मोनो ना मोना संनानै जा सोरबाफोर जानो लुबैयोला आं हयले दा नै बेखौ ओरैहाय थिखोखानोसै जानोसै जोबथा गोथाव मोनो जोबथा गोथावसै दा टमेट' बाथोन बेखिनिल' दिनैनि ओंख्रिया टमेट' बाथोन बानायनोसै गरमाव बारा जाजाया मोनबाय दै दाने नै बेखौ जानोसैलाय बेखौ जानोसैलाय नै बरिया टेस्टी
Bye bye. Dining video begini.